खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मेघालयनि शक्तिमान ट्राकजों लोगोसे गोबांथार बिबांनि दंफां हमदों। कार्बि आलं काउन्सिलनि मोननै बियाबाव उफेरा बिसायख'थि जानो थांगासिनो। गुवाहाटीनि आम्बारियाव थानाय एजिपिनि गाहाय मावख'खौ सिमफायसिगोन। ट्रेडिं केलेंकारिनि उनाव खारखोमानाय टेट फोरोंगिरिया हमजाबाय। गसाइगावआव अनन्त कुटीर एमइ स्कुलनि गाज्रि सोलोंथायारि आबहावा। सोनाब इम्फलनि चिल्ड्रेन्स हमाव गुलि फायरिं, जोखोम जानायनि जेबो खौरां मोननाय जायाखै। स्प्रे सारनानै दाखाथि खालामग्रा साब्रै दुथांखौ खादों गुवाहाटी पुलिसा। जालुकबारियाव गिदिर अर खामनानै गोबां गेस सिलिन्डारा बेफ्रुदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। हाग्रा बिफाननि सिग्रोमनायाव आसाम मेघालय सीमायाव गोबांथार दंफां थुख्राखौ हमनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम मेघालय सीमानि कार्बि आलं जिल्लानि उमख्रेमियायाव हाग्रा बिफाना गोख्रों सिग्रोमनानै मेघालयनि ML046133 नाम्बारनि शक्तिमान ट्राकजों लोगोसे आयेन बेरेखायै लाबोनाय गोबांथार बिबांनि दंफां थुख्राखौ जब्द खालामनो हायो। हाग्रा बिफाना थांनाय हराव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला शक्तिमान ट्राकआ आयेन बेरेखा दंफां थुख्राफोरखौ लानानै आसामनिफ्राय मेघालय फारसे थांगासिनो दङमोन। नाथाय हाग्रा बिफाननि बे अपारेशननि बागै गुमुर मोननाय लोगो लोगो ट्राक ड्राइभार आरो दंफां सिखावनि हानजाया ट्राकखौ गारनानै खारलांनो हायो। बबेखानि नसुं रायजो मेघालयनि स्मागलिं आरो सुरां फालांगिरिनि हानजाया माखासे समनिफ्रायनो आसामनि हाग्रा ओनसोल फोजोबस्रांनाय हाबा मावगासिनो दङमोन। हाग्रा बिफाननि अपारेशनाव दंफां सिखावफोरनि गंसे गोजाम शक्तिमान ट्राकखौ जब्द खालामनायनि उनाव जायगानि सुबुंफ्रा गुबुन रायजोनि दंफां सिखावफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो दाबि खालामदों। कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि मोननै बियाबाव उफेरा बिसायख'थि खुंनो थांगासिनो दङ। उफेरा बिसायख'थि खुंजानो गोनां बे मोननै बियाबानो जादों 10 नं हावराकाट बियाब आरो 20 नं सिंहासन बियाब। मख'नो गोनांदि 10 नं हावराकाट बियाबनि सायख'जानाय सोद्रोमा अजित कुमार देआ हरखाब रुंसारि जानायनि उनाव थांनाय 6 दाननिफ्रायनो मासिया लांदां जानानै दङ। थांनाय बोसोरनि 7 अक्ट'बराव रुंसारि जादोंमोन अजित कुमार देआ। ओरैहाय 20 नं सिंहासन बियाबनि सोद्रोमा अमर सिंह टिसुआ डिफु लकसभा बियाबनिफ्राय एमपि महरै सायख'जानायनि उनाव बिनि मासियाबो लांदां जानानै दङ। नाथाय बे मोननै बियाबनि मासिया 6 दाननिफ्रायनो लांदां जानानै थानायनि उनावबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि उफेरा बिसायख'थि खुंनाय जायाखैमोन। बेनि थाखाय सीएम धुलिराम रंहांआबो बे बाथ्राखौ रोखा नङि होननानै फोरमायो। बबेखानि जों मोननैबो काउन्सिल बियाबाव उफेरा बिसायख'थि खुंनायखौ लानानै रायजो सोरखारजों सावरायबाय। 14 आरो 18 अक्ट'आव जेब्ला गिबि मन्थ्रिया डिफुआव फैयो अब्ला जों बे बाथ्राखौ सावरायबावगोन होननानैबो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि उफेरा बिसायख'थिनि बागै सोंनायनि फिननायाव धुलिराम रंहांआ बुङो। एवेक्सन खालामनाय जासिगोन गुवाहाटी नोगोरमानि आम्बारियाव थानाय असम गण परिषदनि गाहाय मावख'। एवेक्सन खालामनायनि थाखाय कामरुप नोगोरमा जिल्ला खुंथाया एजिपिनो नटिस दैथायहरनायबो जाबाय। दिगुलुफुखुरी नुनमाटि फ्लाइअभार लुनायनि थाखाय सिफायनाय जागोन एजिपिनि गाहाय मावख'खौ। रिपर्ट बायदिब्ला आम्बारिनि एजिपि गाहाय मावख'जों लोगोसे थानाय आसाम स्टार्ट आपनि मावख' आरो गुबुन माखासे मावख'खौबो सिफायनाय जागोन। मख'नो गोनांदि दिगुलुफुखुरी नुनमाटि फ्लाइअभार लुनायनि थाखाय सोरखारा हा खालि खालामगोन। 4-लेन लामा बानायनायनि थाखाय PWD बिफाना बे बिथांखिखौ लादों। नोगोरमा जिल्ला खुंथाया गुबुन गुबुन मोन 13 प्राइभेट फसंथाननो एवेक्सननि नटिस हरदों। गोदानै बानायगासिनो थानाय फ्लाइअभारनि थाखाय आम्बारियाव एवेक्सन खालामनाया सोलिगासिनो। बबेखानि दिगुलुफुखुरी नुनमाटि फ्लाइअभार बानायनायनि थाखाय राजा लामानि साखाथियाव थानाय माखासे गेदेर गेदेर दंफांफोरखौबो दाननो लाहार फाहार खालामदों। आसाम नाङै सोमावग्लुंनाय अनलाइन ट्रेडिं केलेंकारियाव लोब्बा थानाय आरोबाव सासे सुबुंखौ हमनो हादों। बे खेबाव श्रीभूमि जिल्लायाव अनलाइन ट्रेडिं केलेंकारिजों लोब्बा लाना सासे सोरखारि फोरोंगिरिखौ हमदों।
मंगलबारखालि हराव पुलिसा हमनो हायो आबु सफिया चौधुरी मुंनि टेट फोरोंगिरिखौ। रिपर्ट बादिब्ला आबु सफिया चौधुरीया टेट उथ्रिसारनाय सासे सोरखारि फोरोंगिरिल' नङा, बियो बरदपुरनि गंसे प्राइभेट स्कुलनि बिगोमाबो। रायजोआव अनलाइन ट्रेडिं केलेंकारि आरो कौटि कौटि रां लुथिनाया सोराङाव फैनायनि उननिफ्रायनो माखासे दानसिम खारखुमानानै दंमोन सफिया चौधुरीया। माखासे एंगारहायि जाहोन खिन्थानानै बियो फरायसालिनि डिउटिखौबो नागारबोदोंमोन आरो खारखुमादोंमोन। नाथाय मंगलबारखालि हराव बरदपुरनि मोनसे सेक्रेट जायगानिफ्राय पुलिसा बिखौ हमनो हायो। रिपर्ट बादिब्ला बे समाव आबु सफिया चौधुरीया पुलिसनि जिम्मायाव दं आरो रोजा रोजा कौटि रांनि अनलाइन ट्रेडिं केलेंकारिनि मामलायाव मोगा-मोगि जाना दङ। ओरैहाय टेट फोरोंगिरि आबु सफिया चौधुरीया हमजानायनि उनावबो बिनि हेंथायै सोलोंथाइ बिफाना दासिम जेबो रोखोमनि गोख्रों राहा लाथ'वाखैमोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। लेङाइ फोरोंगिरिफोर आरो हानजायारि आफादफोरा गाहाय फोरोंगिरिनि सायाव रागा जोंनानै सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिनो गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै अजद होनानै नायबिजिरनो खावलायदों। गसाइगाव महकुमानि सदर सोहोरनि गेजेराव अनन्त कुटी एमइ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै गोख्रों अजद। गाहाय फोरोंगिरि रतिलाल सरकारनि बेरेखायै लेङाइ फोरोंगिरिफोरनि अजदखौ गुबुन गुबुन दोलो आफादफोरजों लोगोसे बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफ्रा होदोंमोन। जिल्ला कमिशनार सोलोंथाइ बिथोनगिरि महकुमायारि सोलोंथाइ मावख'गिरिनो लिरनाय अजद होनायनि उनावबो गाहाय फोरोंगिरिनि खामानिनिफ्राय मेंग्लिनानै लेङाइ फोरोंगिरि, जायगानि फरायसा आफाद आरो रायजो राजाफ्रा जेबो मुलाम्फा मोनाखैमोन। गाहाय फोरोंगिरिया बिबानाव सांग्रां नङा, नाथाय गोबां समफोराव जाख्ल'नायबो खालामबोदों। बेल' नङा, लेङाइ फोरोंगिरिफोरखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि गोख्रों अजद थिखांदों, जायनि जाहोनाव फरायसालिनि सोलोंथायारि आबहावाया गाज्रि जालांनायल' नङा, फरायसाफोरनि अनजिमायाबो गोबां गुन खमायदों। मोनसे सोमोनांथाव बाथ्रा दङदि बिफाना फोरोंगिरिखौ मानो सोलाय-सोल' खालामाखै, बिथांनि सायाव दाय होजासेयावबो। मख'नाय जायोदि सा 113 फरायसाफोरजों गंसे फरायसालियाव सा 9 फोरोंगिरिफोर दङ। बेनि सा 6 फोरोंगिरिफ्रा गाहाय फोरोंगिरिनि बेरेखायै नायबिजिरनो खावलायदों। सोनाब इम्फालनि साग्लाबोन्द मेन लेरागाव थानाय चिल्ड्रेन हमाव हर गेजेरनि समाव माखासे दुथांफोरा खाबु लाना गुलि फायरिं खालामदों। मणिपुर सोरखारनि ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनि इन्टिग्रेटेड चाइल्ड प्रटेक्शन स्किमनि सिङाव गासै 30 गथ'साफोर दं आरो बेखौ इउनाइटेड ससियेल डेभेलपमेन्ट एस'सिएशनआ दैदेननाय जायो। मख'नो गोनांदि गुलि गावनाय जाथाया बुधबार फुंनि 1:40 रिंगासो समाव सोमजिखांदोंमोन आरो खमैबो गासै 78 राउन्ड गुलि फायरिं खालामदोंमोन होननानै मिथिहोदों। सीसीटीवी फुटेजनि रिपर्ट बादिब्ला सानै सिनायमोनै दुथांफोरा मोखाङाव खसाब गाननानै जाथायसालियाव नुजाथिहैना फायरिं खालामदोंमोन। बबेखानि फायरिंजों सासेबो गथ'साया आरो गुबुन मावफारियाफोरा जोखोम जायाखैमोन होननानै बुंदों। बे जाथायनि उनाव पुलिसफोरा नुजाथिहैना जाथायनि बागै नायबिजिरनाय जादोंब्लाबो दासिमबो गुबै दायनिगिरिखौ खानो हाथ'वाखै। थासारिखौ बिथा खालामना दासान्दि पुलिसजों लोगोसेनो जायगानि थागिबि सुबुंफोराबो गथ'साफोरनि रैखाथि होनो गोख्रों नोजोर होनाय जायो। गुवाहाटी पुलिसा गोख्रों नाजानायनि गेजेरजों स्प्रे गेंजों सोमोन्दो थानाय 4 सिखावखौ खानो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला दिसपुर पुलिसा बुधबारखालि फुंनि समाव मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों सोहोरनि चौरमातारि ओनसोलाव थानाय गंसे भारा न'निफ्राय बिसोरखौ हमनो हादों। गुबैयै बिसोरो माखासे रासायनिक मुलि बाहायनानै सुबुंफोरखौ हुस गैयै खालामनानै मबाइल, सना रुफा, गोबां बेसेन गोसा सम्पथिफोरखौ लुथिनानै लाङोमोन। हमजानाय दायनिगिरिफोरखौ बन्दिहानानि आनवार आली आरो हासिम आली, लोगोसेनो बिलासीपारानि सुजल हक आरो सैदुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। सिग्रोमनायाव बिसोरनिफ्राय पुलिसा 4 फुटसो गोलाव लहानि रड, गोबौ सिखा, गोथों, गंसे दै मटर, गंनै मबाइल फन, बेहुस खालामग्रा खावसे लिटार लाव लाव मुवानि बथल बायदिफोरखौ जब्द खालामनो हादों। गुवाहाटीआव गोबां सुबुंफोरा लुथिनानै लांजानायखौ सन्देह खालामनानै पुलिसा दासान्दि बे जाथायनि बागै गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायबाय। गुवाहाटीनि जालुकबारियाव गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव गोबां गेस सिलिन्डारफोरा बेफ्रुखांनानै ओनसोलनि सुबुंफोरखौ सोमखिखांहोदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला जाथायसालियाव थि समावनो फायार ब्रिगेडनि गंब्रै गारिया नुजाथिहैनानै जोंब्लावखांनाय अरखौ खोमोरनो नारानाथा गोबाव समहालागै नाजादोंमोन।
बबेखानि अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिन्थिनो हायाखैब्लाबो मोब्लिब सर्ट नांनायनि जाहोनावनो अरा खामदों होननानै गोबाङानो सन्देह खालामनाय जादों। बे जाथायाव साखाथियावनो थानाय गियासुद्दिन आहमेद आरो हाजिफुर रहमाननि न' आरो भारानि गोबां मालमाथाफोरा अरजों खामनानै सिलिंखार जादोंमोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो गंथाम मटरसाइकेला आबुङै खामना सेवहांगार जानायजों लोगोसेनो गोबां लाख रांनि मुवा बेसादफोरा सिलिंखार जादों होननानैबो रिपर्टआव बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।